गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गुथुम जानानै जा लाइमोन आफादनि दुलाराय बाथौ गुथुमनि 5थि बोसोरसालि जथुमा जानो थांगासिनो दं। फैगौ 27, 28 एन्ड 29 डिसेम्बर 2022 आव जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि बाथौ थानसालियाव जों बे हाबाफारिखौ आखायाव लादों। तो बेनिखायनो जोङो गासै बुहुमनाङै जोंनि बाथौ हारिनि बाथौ धोरोम सिबिसुला सिबिसुलि रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि मोनसे गुरै खावलायनाय बे मेलायाव जाहाथे गासै रायजो राजा नोंथांमोना गाजा गोमजायै फैनानै बाहागो लाफैयो, बिनि थाखाय जों गुरैयै नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। दिनैनि समसिम जिखिनि हाबाफारि जोंहा मावनांगौ दङ, पेन्डेल स्टेज ओमफ्राय गेस्ट हाउस बायदिसिना फाइनान्सियेलि कालेक्सन बेफोरबो जाहा जोंनि दिनैनि समसिम फ्राय 70% जालांना थांगासिनो दङ। तो खुब थाबैनो जाफुंसारगोन होनना जों आसा खालामदों। बेनिखायनो जोङो बेवहाय जिखालि जोंहा सुबुं समाज आरो बाथौ धोरोमखौ माबोरै जोङो जौगालांनांगोन, बाथौ धोरोमा माबोरै जोंनि गोसारलांगोन, बिनि सोमोन्दै सावरायनो थाखाय जोङो गुवारै गाहाय आलासि महरै जों हांख्रायना लाबोदों, हांख्रायहरदों जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार, बिथांखौबो जों हांख्रायदों। आरो लोगोसे जोंनि गेजेराव थागोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी सार, बिथाङाबो जोंनि गेजेराव थागोन। आरो जोंनि गेजेराव बाथौ धोरोमखौ जौगासार होनायनि बेलायाव जिखिनि रोंगौथि गोनां जोंहा डक्टर मंगलसिं हाज'वारि सारा, बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन। तो जों सानदों जोंनि बे मेला जोबोद ओंथि गोनां आरो आबुं जागोन, बेखौ जोङो सानदों। दिनैनि समसिम जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै गामिनि रायजो राजा बिथांमोना खुब सांग्रांथियै खोब मदद आरो हेफाजाब होदों, रांखावरिनि बेलायावबो आरो खामानिनि बेलायाव बिथांमोना जोंखौ जोबोद हेफाजाब होदों। बिनि थाखाय जों साबायखर बावदों आरो जों आसा खालामदों जोबजासिम बयबो जोंनि गलाघाटनि सिङाव थानाय रायजो राजा बाहेरनिफ्राय फैनो हानाय आलासि बिथांमोनखौ माबोरै जों मोजाङै सिबिलांनो हायो, बे बेलायाव जाहाथे बयबो मोजाङैनो आलासि माखासेखौ जाहाथे सिबिलांगोन। तो बेखौ जों आसा खालामदों। सानथामनि हाबाफारि, सानथामनि हाबाफारि जोङो डिसेम्बरनि 27, 28 एन्ड 29 जोङो बेखौबो जोङो जोंनि बर' हारियाबो थांना थानांगोन, बे राव हारिमुवाबो। बेनिखायनो जों सानदों बे जोंनि कालसार नाइटआव जोङो जोंनि फावखुंग्रि हिसाबै हेलेना दैमारि बिथांखौबो जों हांख्रायदों आरो नितामनि मेथाइ रोजाबगिरि बिथांखौ जोङो हांख्रायदों। आरो लोगोसे जोंनि थांनाय जिथु जालांनाय DID लिटिल मास्टार सिजन 5नि उइनार जोंनि गलाघाट जिल्लानिनो नबजित नार्जारि फंबाय, बिथांखौबो जोङो बेयाव जोङो हांख्रायदों। तो जों सानदों खोब मोजां जागोन जोंनि कालसार नाइटआबो। जों सानदों बेवहाय जोङो जिथुनिखि जोंहा सावरिमा मेल, बे सावरिमा मेलजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि बर' हारिनिनो जिथु लोब्बा थानाय खाम दामनाय बादायलायनाय, सेरजा हुनाय बादायलायनाय, सिफुं सुनाय बादायलायनाय आरो मोसानाय बादायलायनाय आरो जोंनि बाथौ धोरोमाव जिथुनिखि आर'ज मेथाइ खननाय, बेखौबो बादायलायनाय जों आखायाव लादों। बेनिखायनो गुबुन गुबुन जायगा जिल्लानिफ्राय फैनाय जोंनि थान्दै बिथांमोनाबो जाहाथे साखाफारा जाना फैयो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय बेयाव बाहागो लानो थाखाय। जोंथ' खावलायदों, बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां होननानै बुंनांगोन जोङो, जे जोङो दिनै सारा माबा बाथौ गुथुमनिनो जोंहा लाइमोननि बे 5थि बोसोरसालि जथुमा, बे जथुमाखौ जों गलाघाट जिल्लायाव मोननो हादों। तो बेनिखायनो जोङो खाफाल गोनां होननानै जों साननानैबो लादों। आरो जोंनि बे गलाघाटनि सिङाव थानाय गासै रोंगौथि गोनां जोंनि बाथौ धोरोमजों लोब्बा थानाय गासै खुदिया हिन्जावसा हौवासा फरायसा बिथांमोनखौबो जों खावलायदों बेयाव जाहाथे बाहागो लाफैयो, मोसानाय दामनाय देनाय बेफोराव